गॉर्जियस मंदिर। वास्तव में स्वर्गीय स्थान है। मैं इसका पुरजोर सम्मान करता हूँ, पर जी तौर पर मैं इस पाप को कराने के लिए सभी से माफी मांगना चाहूँगा। मैं इस तरह की हरकत के लिए वाकई शर्मनाक हूँ। मैं जो किया वो वास्तव में अपमानजनक था और मैं इसके लिए पूरी तरह से शर्मनाक हूँ। मैं जानबूझकर ऐसा नहीं किया, मैं वास्तव में इससे अनजान था। यह भी उल्लेख करना चाहूँगा कि मैंने इसे न तो सोशल मीडिया में पोस्ट किया और न ही कोई भी। यह कैसे वायरल हो गया मैं भी वास्तव में नहीं जानता था, लेकिन यह कोई बहाना नहीं है। मैं वास्तव में इसके लिए तैयार हूँ और मैं निश्चित रूप से फिर से यह गलती नहीं करने जा रहा हूँ। हम इंसान हैं और गलतियाँ हर किसी से होती हैं। आशा है आप भी मुझे समझेंगे और क्षमा करेंगे होननानै बिथाङा गावनि फेसबुक पेज थामहिनबा मोखां बिलाइयाव लिरदों आरो इंराजियाव बिथाङा बेखौनो आरो दानस्लायना होबावदों। Bodoland Martyrs Cemetery, a really heavenly place for our nation. I strongly respect this. Firstly, I would like to apologize to everyone for doing this sign. I am really shameful for such an act. What I did, I was really disrespectful, and I am totally shameful for this. I don't do it intentionally. I was really unaware of it. Also would like to mention that I don't post it neither in social media or anywhere. How it has gone viral I don't really know, but this is not an excuse. I am really regretting for it, and I will surely not going to commit this mistake again. We are human and mistake happen by everyone. Hope you all will understand and forgive me. Thanks. बिथाङा सेन्ट्रेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि क'क्राझार आरो BPCM बायलेण्ड इंलिश मिडियाम हाई स्कुलनि खाथियाव क'क्राझारावनो थायो। बिथाङा गाव बे मुंख्लं खाम्फानि सोमोन्दै जि मावनाय गोरोन्थि बेखौ बर' रायजो राजानाव निमाहा बिदों। बिथाङा क'क्राझारावनो थायो हिसाबै बिथाङा सासे सेन्ट्रेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि क'क्राझाराव फरायनाय हिसाबै बड'लेण्डनि मुंख्लं थिलियाव हाबनायनि सिगाङावनो बड'लेण्ड सेमेन्टारिनि सोमोन्दै बावहाय लिरनाय साइनबर्ड मोनखायो। बिथाङा मिथिनानैनो गोरोन्थिखौ मावदों होननानै जों बुंनांगोन, मानोना बिथाङा सासे क्वालिफाइड आइजो। बिथांनि अनगायैबो जोंनि बर' माखासे सेंग्राफ्राबो सोरबा बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फरायनाय सेंग्राफ्राबो बावहाय जुथा फैथा गाननानै फट' दैखांजानाय सावगारिखौ जों नुनो मोन्दों। नाथाय जोंनि बर'आनो बेबायदि गाज्रि आखु दिन्थिना मुंख्लंनि सायाव खामानि मावबाय थायोब्ला मुंख्लंनि न'खरफ्रा जोबोरै दुखु मोनगोन आरो बिथांमोननि नाजानायनि जोहैसो, जिउ बावनायनि जोहैसो बर'फ्रा दिनैसिम मोनथाम बर' गोरोबथा जानो मोन्दों। BSc निफ्राय BTAD, BTAD निफ्राय BTR। बिथांमोननि नाजासोमनायनि जोहैसो दिनै बर' हारिया गोजौ जांख्लायाव गाखोनो हादों एबा हारिया जौगाखांदों। बेबादि बुब्लियाव मुंख्लंफोरखौ खेबले खेबले मानहानि खालामनाया सोब दुखुनांथाव थासारि। बेनिखायनो साफ्रोमबो जोंनि बर'साफ्रा बेखौ जाहाथे दा मावथों आरो मिथिखा हसिखा दाय मावनाया गोरोन्थि होथावना नङा। बेनिखायनो बिथांमोनाबो साननाया मोजां। बिथांमोननि न'खरनि बिमा बिफा, बिब' बिनानाव जेफ्रा मुंख्लं जायोब्ला माबादि दुखु मोनगौमोन बेखौ साननानै नायनायनि गोनांथि दङ। दिनै BSc BTAD BTRनि थाखाय जेसे रोजा रोजा बर' जोहोलाव जोहोलाव थै आरो गोलोमदै बावनांबाय, लोगोसेयावनो सोरबा बेंगुरा जानांबाय, सोरबा जिनाहारि खालामबाय। बेबादि बुब्लियाव जोङो बड'लेण्ड हांगामानि जारिमिनखौ बावलांनानै दिनै मुंख्लंफोरनि सायाव बेबादि खेबले खेबले इनाय अनागार खालामबाय थानाया जोंनि थाखाय खोब लाजिनांथावना खोथा। आरो बुहुम दरबाराव मोनसे समाव बर'फोरखौ मुंख्लंखौ मान होनो रोङि मोनसे
आदुवा जाथि होननानै जों गावखौनो गाव सिनायथि होनाय जागोन। मानोना आथिखालाव ससियेल मिडियायाव बेबायदि सावगारि लानानै बांद्राय भाइराल खालामगासिनो थानायखौ जों बर' सेंग्राखौनो बांसिन नुनो मोनगासिनो दङ। बेनिखायनो बेबादि थासारिनिफ्राय गोजान जानानै थानायनि गोनांथि दङ आरो बर'नि आफादफ्राबो बिनि सायाव गोख्रों नोजोर होआब्ला आरो बेनि सायाव माखासे नेमखान्थि बानायनानै बे बड'लेण्ड सेमेन्टारियाव जुदि सैनानै दोनाब्ला बेफोरबायदि गोरोन्थिया जाबाय थागोन होननानै आं सानो। गोजोन्थों।